खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो नैबे दावराय ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानो दि जोंहा लिमिटनि हिनजाव बाजैया देलायगासिनो बाजै रनजिता सासे एक्टिं हारा इन्सटाग्रामावहाय सासे मानसिनो फट' हरना लानायलाय फेसबुकआव दं नामा माबा स्टेटास होनो खेबगारदों सोरबा बे मेसेन्जारनि केमेराजों स्टेटास होजायो ओइ केमेरा नुनायखायनोथ' बुंदों खोमालाय बाव हना नै इय एसे थाल्ला इय एसे थाल्ला लोगो हिसाबै नोङो भिडिअ'आव खोन्थाखाबाय अननानै स्टेटास होनांगौ ब्रा मोनाम बेलासि बेलासियाव खानसे माबा मिनिखांदों वाव वाव आंसो रायलायनांगौ नोंसोना मिनालाय खुलुमबाय लोगो दिनै ददेरेनि गोदान ब्लगआव बरायबाय जोङो दा दंफैयो ददेरे मोनाव दिनै बिथांनि भिडिअ लागोन आरो ओरै लोगो दं गोसो बायदि जा आरोखि थान्दा एप्लाइ खालामनो हागोन सानथामसो उनाव फर्माखौहाय माबायाव पस्टआ खालि माबाखौहाय एप्लाइनि फर्मखौ अके अनलाइन फर्मखौहाय अनलाइन होगोन ना मा फर्मखौहाय हरदोंसो जालायलाङासै नोंसोर रायलायनाया अनलाइन आं फेसबुकआवबो होगोन इन्सटाग्रामावबो होगोन वेबसाइटआव एप्लाइ खालामगोन बेनो आरोना लथबनि खुगाया बिराद मावो गय जाबा जोंहा दा जागायबाय ददेरेया दरखांबाय ओरै लाबाय भिडिअखौ ओरै एसे मोसाबाय आंखौ लाफाया जाखालायबाय मिनिनाया गय जानायथाय आंनिल' दाय जादों सानैबो होनबाय था बेलायनिनो नोंबो बेलायनिनो दाखालि बायदिसो खेबबाय दा आं नायनो दाखालिसो आङो नंगौ आयु मम'बो दं माथो औ ओमफ्राय फैसाखौबो खिथाबोनो रोंबावासैब्रा डाइरेक्ट लानानै फैदों माबा हासिगोन खोथाबो गैया बेखौ लामोजा रोंखायो होनदों नामा नों लथ'मिया बिमा मोजाङै दं आयै दिनैसो गोदान बे खामानि गैया गारा फैफाला बायदि जाहैदों ओंखाम ओंख्रि संनोसो लाबोदोंमोन गैया आंनो संजोबखादों बे संनायला खुथुब उनि सेस जागोन वेलकाम बेक टु माय चेनेल लोगोफोर आबैया जोंनि मामिनि सिगाङाव
बेयाव गासैबो इउटिउबार गोजा होनदों लैथोमानि मोखाङा बेसेबां सिथर दङ आंनि महरजों सिनायो लोगोफोर आंनि केमेरायावहाय नोंथांमोना नायब्लानो जाबाय ने आं बिसिबां लाइफआव सिख्लाफोर लोगो मोनदों रावनिबो स्टक गैया फार्स्ट टाइम बेनिखौ नुदों आं बे जाहैबाय आशा Wow, shooting जोब्बाय last finish. जोंनि गोसोजों गोसो मुंनि बे सिरियाला जागायबाय माने बावैसो साननि गेजेरावनो पार्ट 1आ आपल'ड जासिगोन नोंथांमोना बे सिरियालखौ नायनानै मोजां मोनगोनखौ आसा खालामो आरो माबाफोर गोरोन्थि भुलफोर दङब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरोंहरदो मानो होनबा रावबो पारफेक्ट नङा सोलोंबाय थानाय आर्टिस्टफोर गोजा आंबो सोलोंगासिनोसो दङ नोंथांमोननि माखासे फोरोंनायखौ जोङो जाहाथे माबा मोनसे फिसा मोनोब्ला माने एसे साबसिन खालामनो हायो खोमा बेनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायबाय आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला एकदम गोसार होजोबदो शेयार खालामदो लोगोसे दावराय ब्लगखौबो नोंथांमोना थाबैनो माबा साबस्क्राइबारखौ बुरजा दावखो होदो बे दावराय ब्लगनि गेजेरजों जोंनि मोजां कमेडि बायदिसिनाफोरखौ नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन माने मेकिंखौ आरोना बानायनायखौ नुबाय थानो मोनगोन दावराय ब्लगनि गेजेरजों बेखिनिखौनो फोरमायबाय नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन गोजोन्थों बाय बाय टाटा